भारतारि फाइकिनि गंसे सीटा हेलिकप्टारा सौग्रावना सासे फाइकिनि जिउ खहा। अरुणाचल प्रदेशआव भारतारि फाइकिनि गंसे सीटा हेलिकप्टारा सौग्रावना सानै फाइकिया गोब्राब जोखोम। नंगौ, बे गिख्रंथाव जाथायानो जादों अरुणाचल प्रदेश तावां सेमिंटांनि BTK ओनसोलाव साखाथियाव आरो बे जाथायानो जादों दिनै फुंनि 10:50 रिंगायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हेलिकप्टारा चुरुआ चाम्बा ओनसोलनिफ्राय रुटिन राउन्ड होबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाया जादों। हेलिकप्टाराव सानै फाइकिफोर दंमोन, बेबायदिनो सानैबो गोब्राब जोखोम जादों। बेनि गेजेराव चाउराब यादव मुंनि सासे लेफ्टेनेन्ट कर्नेल अफिसारआ जिउ गोमानाङो। मख'नो गोनांदि गोब्राबसिन जोखोम जानायखाय चुराबा यादवखौ 305 फिल्ड हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो जिउ गोमानायनिफ्राय हमथाना लाखिनो हायासै। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।